合适，合适，合适，哎，合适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 ，시간이 쳐. 한 다 되는 거네. 맞아, 후야. 비나 뭐야, 비나? दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा खोब सान्थियैनो बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन दिनै बे सेकेन्ड फेजआव खिन्थु जेब्ला आङो 18 नाम्बार सेन्टार खुंग्रिङावहाय ओरैनो भिजिटिं खालामहैयो मोजां गाज्रि खबर लाहैयो बे टाइमाव सुग्रीब कर्ण सहेन होननाय जायफ्रा माने खाम्फानि राइट एन्ड लेफ्ट सामफ्रामबो गिदिङो आरो दिनैबो बिसोरो दंफायोमोन खाम्फाया प्राय 12:45 ना 50 बेयाव ओंखारहैदों आं बिनि सिगनेचारनि माबाखौ नुदों ओमफ्राय आङो 1टानि एसे उनाव मोनहैदों बेवहाय बे मोनहैनाय टाइमाव बिसोरो दंखायोमोन ओमफ्राय आं थांनायनि उनाव आं जेब्ला भिजिटिं खालामहैयो कर्ण सुग्रीब आरो सहेन बे साथाम मानसिनि दैदेननायाव आंनि गारिखौ खुबैफैयो दानिया रायजो राजाफ्रा ओरैनो लामायाव स्टेन्ड खालामनानै दोननाय गारिखौ खुबैनायखौ नुनानै होसोनानै सुग्रीबनि गारिखौ खुबैनाय जाफिनदों बे सैथो खोन्था सैथोआ जेब्लायबो सैथो जों असैथोखौ बुंनो मोजां मोना दानिया सुग्रीबा मोनसे मावबाय बियो पिएसअनि सिलाइखौ सेनानै कार्बेनखौ सेनानै रायजो राजाखौ गावदों गतिके बिस्रा टारगेट दंखायोमोन खाम्फा थांनाय लोगो लोगोनो बे घटनाखौ मावदों गतिके आं सानो खाम्फाया बेयाव इनडाइरेक्टलि आखाइ दङ जायनि जाहोनाव सुग्रीबा बेखौ साहस मोन्दों मावनो थाखाय नंखायनो आं प्रशासनखौ खावलायदों बिथांनि सायाव एक्सन लानांगौ रावहाबो मोन्थाय गैया सोरबा भिआइपिया पिएसअ मोन्दों होननानै पार्सनेल सिकिउरिटि अफिसार मोन्दों होननानै बे पार्सनेल सिकिउरिटिनि अफिसारनि सिलाइखौ सेनानै रायजो राजाखौ गावलायनो हानायनि मोन्थाय गैया आरो बे भारतीय गणतन्त्र बेखौ थोनाखै नंखायनो गोख्रैनो बिनि सायाव एक्सन लानांगौ आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों प्रशासनखौ खावलायबाय बेखौ जोङो होगोन आरो दुखिया दायनिगिरिया साजा मोनखागोन बे गनाय नङा आरो बिथांमोना एक्सुवेलि मा होनगोन सुथा नागिरबाय थाखादोंमोन आगोलनिफ्रायनो दिनै बे खुंग्रिं एरियायावहाय मोनब्रै पुलिं स्टेसन दङ मोनब्रै पुलिं स्टेसनखौ माबोरै बिसोरो डिस्ट्रय खालामनो हायो बिनि मोनसे पलिसि एडप्ट खालामदोंमोन खिन्थु साक्सेसफुल जायाखिसै जेखियानो जाया रायजो राजाफ्रा गिबांसिनबाबो भटखौ होदों थेवबो दायनिगिरिखौ साजा होनांगौ बेखौ रायजोनि जानानै आं खावलायदों आरो आं बेक्तिगत भाबैबो प्रशासनखौ खावलायदों जोंनिया गंथाम इन'भा गंनै इन'भा आरो गंसे बलेर' गंनै इन'भाया आंनिखौ खुबैनायनि उनाव जेब्ला रायजो राजाफ्रा सुग्रीबनि गारिखौ एटेक खालामो बेयावहाय सुग्रीब कर्ण आरो सहेन बे साथामा दङमोन रायजोफ्रा एटेक खालामो बेनि उनाव जोंनि UPPL हान्जानि सेन्ट्रेलनि आबोबनि आफादगिरि बिना गोयारीनि गारि आरो जोंनि चिरां जिल्ला आबोब हान्जानि आफादगिरिनि गारिखौबो इन'भा गंनै बिथांमोना बुख्रेबो गतिके निस्सय दायनिगिरिया साजा मोनगोन आंहा फोथायनाय दं बिथांमोननि गारिया खहा जादों रायजो राजाजों मानोना आंनि गारिया जेब्ला लामायाव स्टेन्ड जानानै दङमोन आं बेखौ मा होनो आं सिङावहाय दङैमोन 18 नाम्बार माबा भट सेन्टार सिङावहाय आं भिजिटिं खालामनाय दंमोन बे टाइमाव बिसोरो फैनानै रायजो राजानि मोखाङावनो बेवहाय पुलिस प्रशासनाबो दंखायो इभेन इण्डियान आर्मिबो दंबावोमोन बेवहाय आंनि गारिया थानाय खाथियावहाय बिसोरो फैनानै खुबैफैनायनिफ्रायसो रायजो राजाफ्रा होसोनानै बिसोरनि गारिनि सायाव एटेक खालामो मानसिफ्रा रायजो राजाफ्रा माबायदि जादों रायजो राजाफ्रा निस्सय भिडिअ फुटेजखौ नायब्ला मोनगोन माबायदि जादों भिडिअ फुटेजआथ' निस्सय नोंथांमोनाबो दं नोंथांमोनाबो बहायनो दंहैखायोमोन गोबां आसामिस मिडिया इलेक्ट्रनिक मिडिया बर' इलेक्ट्रनिक मिडिया बेवहाय गेदारिं जानानै दंहैयोमोन गतिके मिडियानियावबो हयथ' बे फुटेजआ दं आंहा फोथायनाय दं आं बुंनो नागिरा जोनोमनिफ्राय फैफानाय मोनसे आखुथाय होननानै खिन्थु BPFआ थांनाय 2003 सननि 10 फेब्रुवारिनिफ्राय जा माने सुक्ति खालामदों BTAD सुक्ति बे BTAD सुक्तिनिफ्राय बर' हारिखौ माने मोनसे गाज्रि आखुथायनि हारि होननानै फोरमान होनो नागिरदों खिन्थु साक्सेसफुल जाया 7000 बोसोर बेवहाय आलो गोजोन रायजो जाबोनाय बर' हारिया दिनै सोरबा BPFनि गुन्दाफोरनि थोननायाव जोंनि बर' हारिनि आखुथाय आखल आरो जोंनि आसार खान्थि थासारिखौ जों चेन्ज खालामगोन बे मालाबाबो जानो हाया
बेसेबांथि मोनखो? भेरि गुड 12 तारिखआव रिजाल्टआ जों ओरै चिरां सनितपुर आरो उदालगुरि आरो बाक्सायाव जोङो 16ता मोनखागोन 100% नोंथांमोना रेडि जानानै था बेलागुर सावनो थाखाय आरो जोंनि बेवहाय 7 आउट अफ 7 ओमफ्राय माबायाव क'क्राझाराव जोङो 18ता मोननो थांगासिनो दङ थारमाने जोङो 30+ मोननाया सियर गतिके आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों पापिखौ सावनो थाखाय डिस्ट्रय खालामनो थाखाय गुन्दा आखुथायखौ बर' समाजनिफ्राय जोङो फोजोबस्रांनो थाखाय 12 तारिखआव जोङो नांगोलखौ हमनानै बेलागुर सावगोन आरो जोङो दुस्त गोसोखौबो जों बहायनो फोजोबस्रांगोन बर' हारिनिखौ। बुंनो थाङोबा जाथायानो बिथांमोननि आखुथायानो गुन्दा हाग्रामाया गावनो गुन्दा खाम्फाया गावनो गुन्दा बिथांमोननि सेलाया गुन्दा जाया जानो मा जागोन? आङो दिनै जोंहा नैथि खलब जे जोंहा भट दान होनाय बेयाव आङो मोनबा समस्थियावबो आं गिदिंदों सासे सेन्ट्रेलनि आफादगिरि हिसाबै आं आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै जाहाथे बयबो आइजोफ्रा मोजाङै मोजां होलायनो मोनो जाहाथे दावराव जाया बेनि थाखाय आङो गिदिंदोंमोन फार्स्ट बारावनो आङो निसिमा समस्थियाव आंनो भट होनानै फैदों गिदिंनानै फैबाय आरो सुबाइजार समस्ति बेयावबो जेबो दावराव गैया बेयावबो आं मोननै सेन्टाराव बेरायदों आरो बेनि उनाव आङो 15 काजलगावआवबो बेरायदों बेयावबो जेबो दावराव गैया 13 चिराङावबो बेरायदों आं दावराव जाखांनायनि उनाव सफैदों लास्ट आङो नैबे 14 चिरां दुवाराव जे खुंग्रिं होननाय मोनसे प्राइमारि बे खुंग्रिङाव थांदोंमोन जास्ट आङो थांदोंल' थांनानै गारिनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो आंखौहाय माने गोबां आइजोफोर दंमोन आइजो आरो माखासे सेंग्राफोर बिसोर जाहैबाय BPF हान्जानि आरो सुग्रीबानो थिननाय होननानै जोङो मिथिनो हायो मानो होनबा सुग्रीबानो गावनो निजे एटेक खालामफादोंमोन दा बिथाङा बिसोरो दावराव जाखांनायनि उनाव जों सौहैनाय जादों नाथाय आङो मिथियामोन जे दावराव जादों होननानै दा आं थांनाय लोगो लोगो आंखौहाय गोबां BPF हान्जानि जे बेयाव पलिं स्टेसनाव दंमोन गोबां गोजानैनो गैयाबाबो बेसेबां मिटार जागौमोन अनुमान एसे गोजानैनोमोन आरो औ 200 मिटारसो जागौमोन गोजाना बेनिफ्रायनो आंखौहाय आबसुनि बिमाया फैदों होननानै लोगो लोगो अन्थाइ लानानै होसोदों आबसुनि बिमाया हनै होननानै होसोबाय अन्थाइ गिदिर गिदिर खुबैदों दा गंसे गारियाव जोंना चिरां जिल्ला आइजो दोलोनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांनि मावथ्रिफोर दंमोन बे गारिया कमप्लिटलि डेमेज जाबाय आरो आंनि गारियाव सिगांनि ग्लासआ आरो माखासे गारिनि सायाव अन्थाइ नांदों नाथाय आंनि देहायाव जेबो जायासै इसोरनि अननायाव दा जोंनि चिरां जिल्लानि आइजो दोलोनि आफादगिरिजों जे नेहाथारि बिथांनियाव जोबोद गिदिर अन्थाइ बिखुङाव नांदों आरो ग्लास सासेनियाव ग्लासआ हाबदों दा जोङो सुस्थ'यैनो दंजोबो बयबो नाथाय आं बेखौ दिनै नैबे रादाबनि गेजेरजों आङो खावलायनो लुबैदों जे जोंहा बयहाबो मोन्थाय दङ जे जोङो सान्थि मथन गोसोबायदि जोङो भटखौ होनो मोननांगौ बेयाव गुबुन मानसिफ्रा फैनानै बा बे गुबुन दोलोनि मानसिफ्रा बेफोरबायदि एटेक खालामनाया माने मोजां जायाखै मानो होनबा आं सासे बिमा माहारि बेयाव जोङो आइजोनिनो खामानि मावगोन साफ्रोमबो आइजोनि जि सरकारानो फैया मानो दा आइजोनि थाखाय जोङो खामानि मावगौमोन बा जोङो UPPL दोलोआनो जा जों UPPL दोलोनिफ्राय जुदि जोंहा देरहानानै जों सरकार जानाय लोगो लोगो जों रावबो आइजोखौनो गुबुन दोलोनि होननानै जों बासिनो होननानै जों थांखि लायाखै जों सारा BTRनि आइजोखौनो डेभेलप खालामनो होननानैसो जों थांखि लादों दा आं सासे आफादगिरि हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैदों जे नैबे दिनैहाय भटआ जोब्बाय जे 12 तारिखआव रिजाल्टआ फैगोन रिजाल्ट फैनायनि उनाव सरकाराथ' 100% जोंनि UPPL दोलोआनो दागोन UPPL दोलोआनो सरकाराव फैखागोन बे फैनायनि उनाव जे आं जे बिथांमोननि थाखायनो बै आइजोफोरनि थाखायनो मावनो होननानै थांखि लादों बिथांमोनहा मा मोखाङै नुजाफैगोन दा आंनि सेराव आं बेखौसो खावलायनो लुबैदों जे जाहाथे जोंनि मानसिफ्रा बुजिया सोमजिया बेफोरबायदि आखायाव हाथियार दैनाय आयेनखौ आखायाव लानायखौ गोजानाव थानांगौ आं बेखौ खावलायदों दा जोङो FIR होनो ओंखारबाय मानो होनबा बियो खाम्फा बरगयारी बिथांनि फिजानाय माखासे दुथां गथ'फोर बिसोरहा साननाय हनाय गैया गथ'फोरा
आरो माखासे आइजोफोरा बायजानाय थाखाजों बायजानाय खाम्फा गयारीजों आं बेखौ बुंनो लुबैदों जे बिथांमोननि थाखायनो जोङो आं सासे आइजो हिसाबै मावनो ओंखारदोंमोन नाथाय बिथांमोना बुजिनो हायाखिसै बिनि थाखायसो आं दिनै जोबोद दुखु मोनदों आइजो माहारिनि बिसेसकरि माने आंखौनो एटेम्प्ट टु मार्डार आंखौ बुथारनो होननानै चान्स लादों मानो होनबा बिथांमोना बेसेबांबा गिदिर अन्थाइ थिखोदों बेसेबांबा थिखोनो हायै आखाइ थाइनैजों थिखोलायनानै जोंहा चिरां जिल्लानि आफादगिरि जासमिना नार्जारि आब'नाव खर' खुबैनो नागिरबायमोन बिना नामा होननानै नाथाय जाय अन्थाइ थिखोग्रा बेयो बिनाया सोर बेखौ सिनायनो हायाखै बेखायनो बेयो जोंना चिरां जिल्लानि आफादगिरि बिथाङा आब' जासमिना नार्जारिया बुंदों आं बिना नङाहाय आं बिना नङा बे होननायखाय बिथाङा गदों खिन्थु आंखौ मोनोमोनबा आंखौ जायगायावनो बुथारथारनायनि टारगेट लादोंमोन आं दा बुंनो नागिरदों बिथांमोना आंखौ एटेम्प्ट टु मार्डार आंखौ बुथारनो होननानै चान्स लादोंमोन बे सोलो खालामदोंमोन बे खाम्फा गयारीनि सोलोजोब बिथाङा सोलो खालामदोंमोन जे बिना गयारी फैबानो बुथारनांगौ माबा मोनसे खालामनांगौ होननानै बिथाङा बुंदों बेनिखायनो बिथांनि दोलोनि मानसिफोरा आंखौ एटेक खालामदों आं बेखौ बुंनो नागिरदों आं दा बेनि सायाव बेखौनो बुंनो लुबैदों जे जाहाथे पुलिस प्रसासना बिनि सायाव गोख्रों राहा लायो मानो होनबा जों बिमा माहारिसो जे जोङो बयनिबो थाखाय मोजां सिन्था खालामग्रासो जोंखौहाय बेफोरबायदि एटेक खालामनाय बा मार्डार खालामनो नागिरनाय बे इनाय जादों अन्याय जादों बिनि थाखायनो आं बुंनो नागिरदों प्रसासना इमिडियेट एक्सन लानांगौ बिनि सायाव माने बे जायफोरा जोंखौ एटेक खालामदोंमोन बिथांमोनखौ इमिडियेट हमनानै आयेननि साजा होनांगौ